So guys, नै जोंहा हांसो बेदर जालायनोसैलाय मेजेमथार माथो ना हांसोआ वाव मेजेम जाबाय दे हांसोआ मेजेम जाबायना आरो एसे दंबावो जानुवारि माबा डिसेम्बरफ्राव बांसिन मेजेम जायो हांसो बेदरजों आलु मोनदो आरो हांसो बेदरखौबो सुनानै लाखाबाय पियास दरथाम लाबाय इयाव दरथाम हानानै लाखाबाय आलुआबो दरथाम हानानै लाखाबाय ओमफ्राय तेजपात लं एलासि माबा माबि होनसै मा होनो इयो मा होनोमोनलाय जिरा बानलु गोरान इयाव सामब्राम गुफुर हाइजें बानलु देना लाबाय ओमफ्राय बेयो ना भाजिखौ ओरैनो गोरान गोरान जानोसै टेस्टि टेस्टिलाय जोंना ओमफ्राय सारायबो जानना लाबाय ओंखामाबो गाबबाय नै Oh sorry, दालिसो ओंखाम होनफ्लांदा sorry थाव हरनोसै जासिगोन ना जाबाय थाव हरबाय थावा दुंबाय दा आङो जिरा हरनोसै तेजपात बानलु गोरान पियास हरनोसै बेखौ गासिखौबो हरनोसै दा हरबाय So guys नै पियासा खामबाय दा आङो बेदरखौ हरनोसै हांसो पाथिसो इयो दसे खोबना दोनथ'नोसै दसेनि उनाव मस्ला मस्लिखौ हरनोसै ओमफ्राय मिस्टारियाव ना एवनो नागिरबाय नो वाव ओइ हांसोआनो बरियानो दै ओंखारबाय बे बेदरा सेरसे थेवबो नायलाय सेरसे बायदि नुवाखैना इमानसे बायदि नुदों ओमफ्राय बेनि दैया रानबाथाय मस्ला मस्लिखौ हरनोसै आरोना हालदै होनसै संख्रि जेबो होआखैमोन बेनि उनाव नैयो जिरा धनिया बेखौ ज' हरखानोसै
बेयो थावसो गाइस नै थाव आलुखौ दसेनि उनाव होगोन ओमफ्राय ओरैजे नायाबो जासिगोनानो नै आलुखौ हरखानोसै गाइस दै होनोसै सेबनि जाबाय इ दैखौ पुरा रानहोगोन आरोना गोदौबाय थाथोंसै ग्लब ग्लब गेसखौ गोसा होनसै जाबाय वाव जि बरियानो गोदौगासिनो ओंख्रिया नै मोनहांहांआव दं आरोना गाइस एसे दैया राननो दंबावो मोनहांहां जाना दं तामाम टेस्टि नुखाबाय दैखौ रानहोजोबनो दंबावो मा खालामदों नों नायनो अरे यार दिखाव ना नै दुन्दिया नै मा होनो फांसेयावनो 10 थाखा नामा ना फांसेयावनो 10 थाखा ना फाग्लासो फांसेखौनो ओमफ्राय मुथा खाबावो अयनाय मा जाबावगोन दे बे गोदान नङा बे लकेल नङा मिथिबाय सालानिसो मा बुंनो दे ये क्या है ओ नाया नै एसे खामदोंमोन आखौ इ नाया मिथिबाय खामदों माने खामदों आरो खामहैयोबो नंखादों दालियाव दुन्दिया होबाय ओरैनो रुदों बेखौ दैजों ना थाव साव जेबो होआसै जेबो गैला हांसो बेदर मा बुंनो गाइस आं संनायाव मा होनगोन बेखौ मा होनोमोनलाय अमा उरनायाव सैमा आगान मिथिबायना गाइस इयो मोनबाय नै फाइनेलि मोनबाय आंनि हांसो बेदरा टेस्टि नुदोंना नुवाखै कमेन्ट्सआव खोन्थाहरलाय गाइस माने गाइसमोन आयौ आयौ आयौ
नै हांसो बेदरखौ टेस्ट खालामसै जामां गोथाव